बेजों लोगोसे लोब्बा लाखिनानै दिनैनि बे हाबाफारिखौ मावफुंनाय गासैबो कलेजनि प्रिन्सिपालनिफ्राय लानानै फोरोंगुरु फोरोंगिरि गासैखौबो आंनि गोरबो सिंनि खुलुमनायखौ आं बावबाय। आङो गोबाव खालामनो सानाखै। आङो बर' मेथाइ नोंथांमोननि सिगाङाव दोंथां दोंब्रै रोजाबनानै बिदाय लागोन। मानोना समनि आंखाल, बयबो फरायसाफ्रा बाहागो लागोन। लोगोसे आंनि फिसाजोबो बेयाव मोसागोन दा। आंनि फिसाजोआबो बेयाव लाफैबाय। आरो जोबोद मोनसे बुंनो लुबैबावदों आङो बे क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजजों 1990निफ्रायनो आङो अट'प्रट' दङमोन। 90 सननिफ्राय आं बेयाव मेथाइ रोजाबबोदों गोदो सेंग्रायाव। दा बै आं रोजाबबोनाय समाव जायफोर स्टुडेन्टसमोन बिथांमोना दिनै नोंथांमोननि फोरोंग्रा जाबाय, लेक्सारार जाबाय, प्रफेसर जाबाय। बिसोरजों लोगोसे आङो आरोबाव दिनै बिथांमोनजों लोगो मोनफैबावबाय। आरो बै समाव आङो सेंग्रामोन। दा आंनि फिसाजोआबो बेयाव एबारनिफ्राय हाबफैजेनबाय। बेनिखायनो आङो दिनै गोबां मेथाइ रोजाबनो सानदोंमोनब्लाबो फिसाजो थानायाव एसे आख' फाख' जायो। मेथाइफ्रा एसे सेंग्रा सिख्लानि बांसिन जायोखाय एसे आख' फाख' थाखागोन। गोजोन्थों।